दिनैनि भिडिअआव डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार एबा DBT आ मा आरो बिनि सुंद' जारिमिनखौ जोङो मिन्थिनानै लागोन। डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफारा गभर्नमेन्टनि राङारि हेफाजाबफोरखौहाय डाइरेक्टलि बेनिफिशियारि मोनहोनाय, बेयावहाय मिडलमेन थानाय नंलिया। डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफारा जानुवारिनि 1 तारिख 2013 आवहाय लन्च जादोंमोन। गभर्नमेन्टनि सशियेल वेलफेयार इनिशिएटिव्स डिलिभारि सिस्टेमखौ आरो थाखानाय सशियेल स्किम्स एबा समाज फोनांजाब मावथांखिफोरखौहाय साबसिन खालामनो। वेलफेयार इनिशिएटिभ आरो सशियेल स्किम्स बुङोब्ला जाय गभर्नमेन्टनि मावथांखिफोरा सुबुंनो राङारि हेफाजाब होयो, जेरै BPL, आवास योजना, जब कार्ड बायदि बायदि। गोबां गभर्नमेन्टनि स्किम्सफोरा बेनिफिशियारिनाव मोनहैयामोन। गोजौ लेभेलनिफ्राय फैयै फैयैनो गेजेर ससेयावनो बांसिन थाखाया जोबोमोन एबा फ्रायावनो बेनिफिशियारिया थाइसेबो मोनहैयामोन। जाहाथे बे प्रब्लेमा दाथाथों बेनि थाखाय DBT सिस्टेमखौ बानायनाय जादों। बिनि एग्जाम्पलखौ लादो जब कार्ड। जुदि जब कार्डआव फैसाया डाइरेक्टलि बेनिफिशियारिनि एकाउन्टआव हाबामोन अब्ला मा जागौमोन? बांसिनानो फैसाखौ मोननाय नङामोन। अब्ला DBTनि डाइरेक्ट एग्जाम्पल आरो बिनि बेनिफिटआ जोङो बेयावनो नुबाय। दा DBTआवहाय मा खामानि मावनाय जायो? DBTआवहाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रान्सफार जायो, माने बेनिफिशियारिनि एकाउन्टआवहाय डाइरेक्टलि फैसाया हाबहैगोन आरो बे एकाउन्टआ आधार लिंक जानांगोन। बेजों लोगोसे बेयावहाय एकाउन्ट भेरिफिकेशनबो जायो, माने एकाउन्टफोरा बेयावनो भेरिफाइ जागोन। नोङो आधारनि थाखाय मोनसे अफिस आरो एकाउन्टनि थाखाय गावबागाव बेंकआवहाय बेबायदि थांलायनाङा। जा डकुमेन्ट दं बेखौहाय नोङो DBT सिस्टेमाव सोब्ला बे सिस्टेमा गावनो भेरिफाइ खालामगोन। आरो बेखौ मावनो थाखाय मोनसे रबुस्ट फाइनेन्शियेल रिकनसिलिएशन प्लेटफर्म खालामनाय जादों आरो बेयाव इन्टिग्रेटेड दङ RBI, NPCI आरो बेनिफिशियारि बेंक। दायो DBTआव टटेल 34 सेन्ट्रेल स्पन्सर्ड स्किम्स दङ, जेरै BPL, आवास योजना, जब कार्ड, PM किसान बायदि बायदि। नोंथाङा बे सिस्टेमखौहाय मा सान्दों? मोजां ना मोजां नङा? आरो जुदि मोजांब्ला नाथाय मावनो हायाखै, जे थांखिफोर दङमोन बे थांखिफोरा मावफुंजायाखै, अब्ला नोंथाङा कमेन्टआव लिरना हरदो, जोङो एसे सावरायलायनोसै। गोजोन्थों।